बा आयै नों बेबायदिसो देलाय दे आरो गाबज्रिबावलाय माबायदि गाबज्रिदोंमोन नोङो नोंनि खुगानिफ्राय आङो दिनै जिबायदि राव लिंनानै फोजानायखौ खोनाबाय बिदिब्लाथ' नोङो आंनि हिन्जाव आरो आंनि फिसाजोखौनो एसेबो सैया बिदि नङा आफा बिदि नङाब्ला आरो माबायदि जानो हाथावगौ आंनि खोमाजों खोनाफैनाया बिदिब्ला नंखायसोमोन नामा नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ आं जे खोनादों अब्ला बियो मा रावमोन बेखौ सोर बुङामोन नों बुङाखैमोनब्ला एसे आवगायावसो नोंजों एथ' मोजां रायलायदों जे जोमै मोना सोरांस्रि मोना उन्दुनो ओंखारदों उन्दुथों मेंदों बिसोरो रेस्ट लादों आरो नोंथ' बुंदोंमोन ना दिनै गासैनोबो थाखाय हांसो बेदर बुथारनानै जाहोनो आरो नोंथ' हांसोखौसो साफा खालामदोंमोन ना हांसोआ साफा खालामखांबाय मानो गंदों हांसोआ साफा खालामखांबाय ना आयै मानो फंसेबो राव होनो हाया नोङो सि आयै नों बेबायदिसो बिनिखायनोथ' जोमै आरो सोरांस्रि मोना नोंनि खोथा रायलायबाय थायो थेवबो आं बारा खोमा होआमोन नाथाय दिनै आंनो गावनि खोमाजों खोनाजोब्बाय अब्ला आंलाय दिनै मालायनिफ्राय फैनाय बिहामजोफोरखौ मा होननानै बुंनो गावनि बिमायानो गाज्रि दालाय आं सोरजों लोगो जानो नोंजों ना बिमाजों आयै आं मोनथिजोब्बाय आरो बुजिजोब्बाय नोंनि आखलानो गाज्रि अब्ला आं नोंजों बोरै लोगो जानो आंथ' बिहामजोफोरजोंनो सापर्ट थानांगोन ना मानो थांफिनखो मानो जेबो बुङासै मानो सिरि सिरि ओंखारलांनो नागिरखो नोंथ' आंनि हिन्जाव आरो फिसाजो उन्दुना थानायखौ नायनो बादोंमोन ना फोजालांदो नोंथ' फोजानोनो फैदोंमोन ना आं थानायावनो फोजादो माबायदि फोजायो आंबो खोनासंस्रानोसै आइया बेबायदिसो होमबा आं गैयामोनब्लाथ' मा होननानै रायबावगौमोन बियो मा होननानै बुंबावगौमोन आं खोनाफैसननायखायसो जेबो बुंनो हायासै आइया दे बेबायदि मानसि आं बारा मिथियामोन आं दासो सिरि मोनदों आं बिराद गोबाव उन्दुबायथ' ए जोमै दानि सिखारबायबो अलम्बार आं रोमै सोरनिबा माथो खोनाबाय थादों सोरबा सोरखौबा रायनाय बायदि एसे रोमै खोनाबाय थादों आं मा जादों बहा मा जानो जेबो जायाखै नङा अलम्बार आं रोमै मोनबाय थादों सोरबा जेन आंनि रुमाव नांलायफैबाय थादों ना सोरबाफोर फैदोंमोन खोन्थाना अलम्बार नङा रावबो फैयाखै आंसो मबाइलाव फन रायलायगासिनोमोन लोगोफोरा फिसाजो गोदान मोननायनि पार्टि बिदों आं फनावसो रायलायबाय थादोंमोन रावबो फैयाखै लोगोफोरा पार्टि बिदों औ होब्लानो जाबाय दा फिसाजो मोननायनि बयबोथ' लुबैखागोन ना जागोन दे अलम्बार आं उन्दुलाङै सिगाङाव दे नोंखौ मोनसे खामानि थिनदोंमोन गोसोआव दङ ओंखाम संग्रायाव मा खामानि मावखो आइया नायहैनो थिनदोंमोन नों नायहैबाय ना औ आं नायहैदों आइया गासै खामानिखौबो मावनानै दोनदों खालि ओंखाम ओंख्रिल' संनो नांगौ अलम्बार मामा दैजिया दाबोसिम सिखाराखै नों बेयावनो जिरायनानै मामा दैजिखौ नेबाय थादे आं ओंखारलांनोसै नङाब्ला आइया दावराव खालामनो हागौ अलम्बार दैजि फिसाजोंनो थाबाय था जेरावबो दाथां गाबनो हागौ बियो जागोन दे आइनि आंनि नांलायनायखौ बिदिब्ला जोमैया रोमै खोनाबाय दं नाथाय मिथिजोबाखै दे बेनो मोजां नङाब्ला बोरैबा सोङोमोनब्ला आं मा होननानै खोन्थानोमोन आंथ' खोन्थानो हानाय नङा आं खोन्थायोब्लाथ' आरो जोमैयाबोथ' रागा जोंगोन न'खराव नांलायलायनाय जागोन जियानो जाया जोमैया मिथिया आं जोमैनो खोन्थानो हानाय नङा बेखौदि आं थगायबाय बेनो जाबाय गाज्रि दा मोनसे जोमै आं नोंखौ थगायबाय न'खराव सिं दावराव दावसिया सोलिबाय थायो बेबायदियाव आं आंनि फिसाजोखौ बेयाव माबोरै दोननो आइया जुदि मालाबा आंनि फिसाजोनि सायावबो गाज्रि आखुथाय खालामो अब्ला मा जानांगौ जियानो जाया आं फिसाजोनि थाखाय माबा मोनसे खालामनांगोन सोरांस्रिहाय न'आव दङ ना सोरांस्रि दङ ना गैया जाखो मानसियालाय ददे नों दिनै जोंहानाव फैदों एथ' गोबावनि उनाव औ सोरांस्रि न'आव गोबां खामानि गोग्लैसोनानै दङमोन
बेनि थाखायनो आङो न'निफ्रायनो बाहेरायाव ओंखारनो मोनाखैमोन। नोंखौ जोबोद गोसोखाङो, खामानिनि थाखायनो बाहेरायाव ओंखारनो मोना जादों। अब्लाबो दिनै फैथारबाय नोंखौ लोगो हमनो। नोंहाल' नङा ददे, आंहाबो बेनो। आरो आंनि जारिमिनखौथ' मा होनबावनो। फै सिङाव जिरायहैनि, जिरायनानै मोजां रायलायगोन। ददे, नोंथ' जोंहानि मोजां खबरखौ मिन्थियाखैदां न'? नोंसोरजों खबर गैयैयानो बेसे गोबाव जाखो? अब्ला आं मा मिथिनो? खोन्थालाय, मा खबर? ददे, जोंहा जोमैया फिसाजो मोनबायना। मा? नंमारगौ आरो? औ, नंगौथ'। ए, ददे, मा खबरहाय दिनैसो? मोजां जोमै। ददे, एथ' गोबावनि उनाव दिनैसो फैदों दे नोङो। मा, आंनि फिसाजोखौ नायनो लुबैयाखै नामा? बेखौनोथ' खोनानानै आसरित मोनदों आं। जोमैनो फिसाजो मोनबाय होनलाय? औ, मोनबायथ'। बियो दा उन्दुनानै दङ। दा सिखारबा बिनि बिफाया लानानै फैगोन, नायब्लानो जाबाय। नोंसोरो दायो रायलायथ', आं नोंसोरनो थाखाय साहा फुदुंहैनो। जोमै, नों फुदुंहैनोसै? औ सोरांस्रि, नों रायलायबाय था आलासिजों, आं फुदुंनानै लानानै फैनि। जोमैया मा फिसाजो मोनबाय? दे, हामथारबाय। जोंहा बाबा अखोरांनि थाखाय देनां जोमैनि फिसाजोखौनो बिहामजो लांनोसै। ददे, नोंहा हौवा फिसा मोनबाय, नोंनियानो मोजां। हिन्जाव फिसा मोननाया जोबोद दुखुनिसो बाथ्रा। हिन्जाव फिसाया मालायनि न'आवसो थांनो गोनां जायो। माबायदिबा न'खर मोनहैगोन बेखौ साननो गोनां जायो। हौवा फिसायानो मोजां। गाइखेरबा दंना गैया? गाइखेर गैयाब्लाथ' लाल साहाखौनो फुदुंनांसिगोन। लाल साहाजोंथ' जाग्रा माबा मोनसेब्लाबो नांगोन। न'आवथ' जेबो लाबोनाय दोनफैनायानो गैयादां माथो। अलंबारखौनो थोनहरब्रबनोसै आं। फिसाजो गोदान मोनखांनायनि उनावथ' ददेया दिनैसो जोंहानाव फार्स्ट फैदोंना, बोरैथो खालि साहा लोंहोनो। अलंबारखौनो थोनहरनोसै आं। आव! मानो होख्रावदों? ओमफ्राय आयै, मा खालामनाय जादों बेलाय? माथो गैया मुथु गैया। बेबायदि उनाव गसंफैयोब्लाथ' आं गिख्रंखागोन ना। नोंहा न'आव मा दंजायोहाय? जोमै, नोंहा न'आव मा दंजायो? नों दे गावखौनो एसेबां एमएलए नि फिसाजो बायदि खिन्थियो। आयै, नों मा बुंनो सानदों? औ, बेखौनो बुंनो नागिरदों आं। न'निफ्राय फैनानै उन्दु जानो नागिरदों? सोर मावग्रा दङ नोंसोरनि थाखाय? आयै, नों बेफोरखौ मा गोदान खोथा बुंफिननो नागिरदों? आंथ' नै खामानि मावनोनोथ' न' सिङाव हाबफैदों। आरो सोरथो मावना होनांगौ जाखो? नाथाय आयै, नोंलाय मानोथो आंजोंबो गाज्रि जानो हमखो? ओइ दाखालि बावैसो नोंथ' सोरांस्रिखौ गाज्रि होननानै आंनि सिगाङाव सोरांस्रिनि सोमोन्दै बायदि बुंखोमायोमोन। दाना मा, आंखौ नोङो सोरांस्रिनि सिगाङाव गाज्रि रायखोमानो बुंखोमानो आंजों गाज्रि जालायबायना माथो? आयै, नोंलाय मा सासे बिहामजोजों मोजांबा सासेजों गाज्रि, सासेजों मोजांबा सासेजों गाज्रि, मानो बिदि जायो? आंलाय मा गाज्रि जाखो नोंदि दिनै आंखौ बिदि बुंफैदों? ओंखाम संग्रायाव मा खामानि मावनो नागिरदों नोंलाय? मा खामानि दङ? थोरसि लथा आंनोथ' सुखाबायना। नङा आयै, नों बेनिफ्राय ओंखारलांलाय। आं जेबो खामानि मावनो फैयाखै बेयाव। आं साहासो फुदुंनो नागिरदों। न'आव मानसि फैदों, आं साहा फुदुंनो। साहा फुदुंनो? ए, नों न'निफ्राय सिनि सापात लाना फैफानाया? हाब, मा बुंनाय जाखो बेलाय? खोनासं, न'नि बाहेरा मानसिफोरनो सोरबा सोरनिबा थाखाय साहा बा ओंखाम फुदुंनो नागिरोब्ला न'निफ्राय लानानै फैनानैसो संनानै जाहो, फुदुंना लोंहो। आंनि न'निफ्राय नङा। मा बुंनाय जाखो बेलाय? आं खननै खनथाम बुंफिनग्रा मानसि नङा। जे बुङो खनसेल' बुङो। सिनि सापातखौ आंनि न'निफ्राय दाहो। बिदिब्ला आंलाय बोरै साहा फुदुंबावनांगौ जाखो? जोमैनि साहा फुदुंहैनायालाय मानोथो एथ' गोबाव? मानो दाबो जायाखै? सोरांस्रि, आंबो न'आव थाबनो थांफिननांगौ। जाबायबा लोंलांनोसै आरो जायाखैब्लालाय थाथोंसै। थांलाय नायना फै। औ, रथ' दे, नों जिरायनानै थाथ', आं नायना फैनि। जोंनि बिहामजो रानिफोरनि आलासिया नोंसो होनबा दे? ए, आयं, औ, आं बेरायनो फैदों। बेरायनोल' फैदों ना साहाबो लोंनो फैदों? हाब आयं, मा बुंनाय जाखो बेलाय?
रागाजोंसो बुंखो ना ओरैनो धेमालिसो खालामखो? साहा खापसेखौनो न'आव फुदुंना लोंनो हाया? मालायनि न'आव फैना लोंफैलायनो? आरो नोंसोरना खामानि थायोना थाया न'आव? बेबायदि जोंनि न'आव खामानि गोनां बिहामजोफोरजों टाइम पास खालामफैनो? आयं, बिदिब्ला आं फैनायखौ नों गाज्रि मोनदों नामा? मोनाखै, ओरैनोसो बुंदों आं। माखासे दिनफोराव आं फैयोब्ला आयंआ एथ' खुसि जायो, नाथाय दिनै आयंआ मानो बिदि बुंखो? आंखौ मा साहा लोंनो फैनाय बायदिसो मोनखो ना माखो? आं थालाहाय, थांनोसै आं। माबा आंखौ साहा लोंनो फैनाय बायदिसो मोनबाय। थादो सोरांस्रि, आं फैबाय। नोंनि बिखुनजोनि बुंनाय रावखौ जोबोद दुखु मोनबाय आं। आंथ' ददि आरो सोरांस्रिखौ साहा फुदुंना लाबोगासिनो होननानै जिरायनो होलायलायदों। दा बिसोरनो साहा हैनो हायाब्ला माबायदि बिसोरनो मोखां दिन्थिबावगोन आं? आयालाय मानो साहा फुदुंनो होआसै आंखौ? जोमै, जोमै, नों बेयावलाय मा खालामफैदों? नोंथ' साहासो फुदुंनो फैदोंमोन ना? जोमै, मा जादों जोमै? नोंथ' साहासो फुदुंनो फैदोंमोन ना? बहाथो साया? ना नों फुदुङासै? आरो नों बेयाव फैनानै मानो गाबफैदों? खोनासं सोरांस्रि, आया साहा फुदुंनो होआखै। मा? आया साहा फुदुंनो होआखै? नाथाय मानो? खोनासं बिदिब्ला।